সিন্ধু গুজরাট মারাঠা দ্রাবিড় উৎকল বঙ্গ বিন্ধ্য হিমাচল যমুনা গঙ্গা উচ্চল জলবিতরঙ্গ তব শুভ নামে জাগে তব শুভ আশিস মাগে গাহে তব জয় গাথা জনগণ মঙ্গল নায়ক জয় হে भारत भाई को विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम जों जुदि दिनैनि बे गोथार सानाव जों खौसेयैनो बयबो बिथोन बादियैनो जों राष्ट्रीय माने दुलाराय भारतबर्षनि जिनिखि फिरफिला बेखौ जों दिहुनदों बेनो जाहैबाय जों खौसे बयबो उदांस्रि साना जों बोसोर बोसोर जालांबाय बे बैसोआव जोङो धोरोमारि गावखौ जातिखौ माहारिखौ जेरैबायदि रोखोना रोखोम होदों आसाम माने भारत गभर्नमेन्टआ सुदु बिदिनो जोंहा बेवहाय धोरोमारि सिबिनायावबो उदांस्रि महरै जोंबो गावबा गाव धोरोमखौ सिबिबोगासिनो दङ बेवहाय बिथांमोना जोंखौ जेबो हेंथा होआखै बरंसो जोंखौ मदद होदों मानो होनबा भारत हादोरा जोंनि मोनसे उदांस्रि जायगा बेवहाय जोङो सब जाति धर्म लोगोफोर बेहाय थांना थानो हानाय बेवहाय अधिकार दं बे हिसाबैनो बयहाबो गावबा गाव जाति माहारिनि धोरोम आसार खान्थि बेखौ माने फेहेरनाय खहानि बेवहायबो